देरगाव दुखुनांथाव जाब्रबथाय जाथायनि उनाव आसाम पुलिसा पिकनिकनि थाखाय गोदान SOP फोसावदों। सरासनस्रायै बेखौ नुनो मोनो दि रायजोआव नबेम्बरनिफ्राय मार्चसिम दानाव पिकनिक पार्टिफोर खुंनाय जायो। मोजां आरो आसामाव गोबां अनजिमानि सुबुंफोरा गुबुन गुबुन पिकनिक स्पटफोराव बेबादि पिकनिक खुंनायनि हाबाफारि लायो। बे गाजा गोमजायै आरो रंजानायनि आबहावायाव बे पिकनिक पार्टिफोरनि गारि मटर खारनाय समाव लामा जाब्रबथाय आरो ट्रेफिकनि जाहोनाव सुबुंफोरा दुखु मोननांगौ जायो आरो अबथिरा जिउ खहा जानाङो। बेनिखायनो बेफोर पिकनिक दोलोफोरनि थांलाय फैलाय बायदिखौ सामलायनो थाखाय मोनसे SOP फसंनाय जादों। फारियै बेखौ थि खालामनांगौ दि पिकनिक थांग्रा गारिफोराव बांद्राय होंगो दोंगो जाया। पिकनिक स्पटफोराव एबा बेनि खाथि खाला आयेन बेरेखा जौनि फालांगिखौ गनायथि होनाय जानाय नङा। गारि सालायगिरिफोरखौ गारि सालायनायनि सिगां जेबो फेग्रा मुवा लोंनो गनायथि होनो मोननाय नङा। गारिफोराव जेबो गोरसा दावराव देंखोखौ गनायथि होनाय जानाय नङा। जायगानि पुलिसा बै धाबाफोराव अरायसम नायग्रोमनांगौ जेराव आयेन बेरेखा जौ फाननाय जायो। सान ओंखारनायनि सिगां आरो सान हाबनायनि उनाव पिकनिक पार्टिनि समा जेबो सोलाय सोल' जानो मोननाय नङा। जायगायारि पुलिस थानाखौ दावबायनायनि गुदि आरो थावनिनि सोमोन्दै मिथि होनांगौ। जायगायारि पुलिसहा मोनसे नायदिंग्रा हानजा थानांगौ। जुदि गोनांथि जायोब्ला मोनफ्रोम पिकनिक स्पटआव VDPफोरजों हेफाजाब होनांगौ जाय पिकनिक स्पटफोराव एबा बेनि खाथि खाला जायखिजाया आयेन बेरेखा एबा आयेन बेरेखा खामानिखौ हमदांनायाव मदद होगोन। लोरबां पिकनिक स्पटफोरनि सिङाव आरो बेनि खाथि खाला थोजासे सोरांनि सुबिदाफोर होनांगौ। मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव थोजासे पार्किं एरिया थि खालामनांगौ। पिकनिक पार्टी रोगानायनि थाखाय बिबान गोनां बास सालायगिरिफोरखौ मोजाङै फोरमायनांगौ आरो नांगौ रोखोमनि जुथा सेन्देल गाननांगोन। पिकनिक पार्टिफोरा बेखौ थि खालामनांगौ दि खुवानि समाव जेबो सोमावसारनाय जाया। आसाम पुलिसा आरोबाव मुंख'दों दि थि खालामनाय SOPफोरा आखुथायाव बोसोन होग्रा आरो आबुं थांखिनि। बेबायदिनो जिल्ला पुलिसा DTO आरो गुबुन एजेन्सिफोरनि हेफाजाबाव बेखौ थि खालामनांगौ दि जेबो जाब्रबथाय जाया आरो बेसेन गोसा सुबुंनि अबथिरा जिउआ खहा जाया। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना।
गुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।